हेलौ लोगोफोर आंनोसो नुजाथि फैलायबायनाय इसोर दाना हरनाय सासेया बायसेया महरखौ लानानै नुजाथि फैलायबाय लोगोफोर नोंसिनि सिगाङाव नै जोंहा आमथिसुवानि थाइजौ जानो नागिरदों लोगोफोर जों बै आइ आसानाव थांनायाव लाबोदों नै थाइजौ न'आवथ' बिफां गैजाखाया नालाय आसाफोरनो आधार कार्ड नांगौ बायदिसिना नांगौ होननानै हैनायाव थाइजौ हरनायखाय लाबोदों जोङो जासिनायखायसो लाबोदों लोगोफोर बिनानै लाबोआखै जानोसै जोंहा बिमा फिसा नै लांथियासो दासो फरिखानिफ्राय फैदों लोगोफोर ड्रेस खुनानै लांथियासो थाबाय मानोबा थाइजौआनो थावगोना थावाथाय माबा बोरैबा रं गैयायासो थाइजौआनो खाजि लागायनानै जानोसै जों लोगोफोर खाजि दसेनो बिहरब्राबनानै थांनाय नालाय लोगोफोर मबाइलबो लांफानो रोङासै भिडिअ'बो खालामनो मोनासै आङो ओरैनो फिथाइ जानायखौसो दा नै नोंसिनो देखायनोसै होननानै खालामबाय आरो दसेनो अननानै नायदो लोगोफोर गोथाव बायदिसो मोनजायो अखा हाहांसो जालायबाय लोगोफोर मैया साननैसो माइ मुइ लामस्रांनो होबाय जि जोम सुस्रांनो होलायबाय नै दा बोरैबा जाफिनलायबायसो हाफिननो लामासो लालायबाय नामा अखाया कालारानो गैया नै थाइजौआ माबायदि जानो माबायदि गोदै ओमफ्राय मोनफ्रामबायदि मोनजायो फानलु सामब्राम लागायबाय नै फानलु सामब्राम लागायनानै जानोसै जोंहा गोथावनो बिमा फिसा थांथ' लायदो जायगा लायला नोङो मिथिया मानो न' जाम्बा नोङो आमथिसुवायाव जानांगौथ' मानो लायलायबावखो नों बाबा खुरैलायबा लाबोबानो जाबायमोन ना आं बेखौसो थोंखामहाय बे थाइजौ खान्थालसो जानानै थानांगौ जाम्बालाय आमथिसुवायाव बिसोर मा होनो दुलुर बिबौमोना जेबो जानो मोना नामा आं मिथियाहाय मानो मोनजाया जानांगौ जाखो बेखौसो जानांगौ जानोसै लोगोफोर नै जानोसै जोंहा बिमा फिसा आयु दाना जाख'नो हाबावगोन जोङो हायोबा जानो हानायखौ जानोसै जानो हायैखौ ज्राव ने मा ज्राव जालाबाय जागोन दे जादो खुरै मानो नांबावगौबा बिमा फिसा जानोसै थोरसियावनो जिरायनानै जादो गोथावथार गोथावसो जाम्बालाय खदै गदों जों जानायखौ नुना खदै गदों जाफैदो दे होनना लाबायना गोथाव मामिया रायबा दाखालि लोमजानायाव जाबाय नोङो थाइजौ दिनैसो मामिया रायबा बिमाखौ रायजानो गिदोंनो दाजासै होनबालाय बिमाखौ रायजानो गियोबा मा जादों होनबालाय मानोथो जानो गिखो बुजादों आयै आद्रि आद्रि ओमफ्राय बोरै लोगो मोनैया नोमायालाय लांखो ना माखोथाय जि जानांगौ जाबायहाय लोगोफोर जाग्रोनोसै फुरानो नोंसो जानो ना गुरहैनानै मेंनानै जिरायदों लोगोफोर थाइजौ जाखांनानै ना दसे गुरहैदों आङो बोथिसे मोनो खोमा साननानै गैया नायानो गाखोआ गिलु बालु ना गुरग्राजों गुरग्रा सौग्रावलायनाय लोगोफोर जिखुनु एसे मोनबाय जागासे बिमा फिसा जागासे मोनबोबाय
थाइबें गोमोनजों जानो लुगैनानै गुरहैदों आं। थाइबें गोमोन दङ नालाय थाइसे, बेजोंनो जानोसै होननानै गुरहैदां। ना गुरहैबाथाय जि मेङो लोगोफोर, मेंनानै जिरायदों आङो दुगैखांनानै। नै ओरैनो खानायबो खानाखै माबो खानाखै। आंनि नाखौ नायदो लोगोफोर, नै गुरनानै दाबो बेयावनो दङ। खुसिया मासे मोनबोदां लोगोफोर, खुसिया। नुदोंना नुवाखैथाय? सिनायानो नुबाय। देखायनो आं खुसियाखौ। आव बेंगि, नै खुसिया मोनबोदों आङो, खुसिया। आंथ' जाखाया, फिसालाया मोनजाबाय। आं उन्दैनिफ्रायनो जाया लोगोफोर खुसियाखौ, बायो आङो। दांबो हाबावासो गिबावोसो आङो। जेखायाव मा हाबखो साननानै गिबावदोंसो आं। बेनो लोगोफोर, नाया नै खबायाव गोरलै गोरलै दङ बोथिसे। फिसासो नै बेबो। खुसिया हाननायाव गोलैफाजोब्बायसो। ना सायनोसै आङो दाना। आयौ लान्जायजों बुदों। सायनानै लाग्रोनोसै नाखौ। ना गोरलै गोरलै नालाय, दा नङाबा सेवगोन थाब सायाबा। बेनिखायनो सायखानानै लानोसै आं। ससेब्लाबो आंनि भिडिअखौ नायनानै होलायदो लोगोफोर, अननानै कमेन्ट खालाम, लाइक हो, आरो चेनेलाव गोदान हाबदोंबा साबस्क्राइब खालामनानै हो लोगोफोर। आङो भिडिअखौ बेयावनो दोनथ'नाय जाबाय।